गनायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर नंगौ लोगोफोर गमामायनि बे भिडिअ माने रियेलि आरो रियेलिटि कारन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायब्ला मिथिगोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रो बिनि सायाव आङो टन बुजायनो हागोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोदो नुबाय लोगोफोर माइसे मालाय बाथाबलायना दङ आयौ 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 नायलाय सोर नायखो नुहुरबावानो नै बोदोंसो आं लोगोफोर नोंथांमोना निस्सय भिडिअखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ बियो रेलवे स्टेशन कामाख्या जांक्सनाव जादों आरोना लोगोफोर रेलवे स्टेशनाव जादों माने गुबुन हारिजों आसामिस सेंग्राजों माने बर' आइजो दै हाबा जानाय ना हाबा जायो खिन्थु मिथिया भिडिअनि जुम खालामना होनायनि थ्रुयै नुनो मोनो खिन्थु बियो बर' मानसियानो आरो लोगोसे बियो हारसा सेंग्राबो जानो हागौ बोरायबो जानो हागौ आरो ओरैबादि सिथाब रायलायदों दै जों मोनसे खोन्थाखौ नोजोर होनानै बोनो हायो लोगोसेयै दिनैसिम जोंनि बर' सेंग्राफोरजों बेफोरबायदि माने आइजोआनो जा बा हाबा जाखानायानो जा बा सिख्लाफोरानो जा माने जोंनि बर'फोरा माने जिखुनु कामाख्यानो जा जिखुनु माने बेलेगाव परदेशआवनो जा जिखुनु माने खामानि मावनो थां माने बेफोरबायदि माने जथाबलायना रायलायनाय सिथाब रायलायनाय माने जोंनि बर' आइजोफोरनाव माने निजिनि हारिजों गैखाया आरो बेफोरबायदिखौ माने बर'फोरखौ मिथिखायो माथो दाबायदि सोलिबाय थानाय समाव माने बर' सेंग्रायानो जा सोरबा हाबा जाखानायानो जा बा रेलवे स्टेसनाव लोगो मोनानोमोन बा बेलेग जायगायाव लोगो मोनथो आदाया बहा थांनो बा आदाया बबे गामिनि बेफोरबायदि सोंनाय जिबनाव गैखाया आरो बर' भाषा रायलायनो बिराद लाजियो जोंनि बर' आइजोफोरा दै आं दा बुंखायो आरो लोगोसेयै साफा सानै हाबा जानाय बर' आइजोफोर बिसोरखौथ' मा बुंबावनो जुथा गानबाय सुइजार गानबाय बेग लाबाय गन्थङाव नाखि गानबाय खानाय गोजा खालामबाय खानाय बोबाय गावखौनो माने बर' रखम देखायनो बिराद लुबैयो आरो लोगोसे जों बायदिया माने माथो होबाबो रावबो जों रायलाया दिनैसिम जों बबे दं नायना लानि खामानि मावाबा मोनजाया खामानि मावाबा गथ'फोरना मान्थलि फिस हरनो हाया बेफोर खामानिखौ मावनानै जोङो थांनाय समफोराव बर' आइजोफोर लोगो मोनोब्ला बर' सिख्लाफोर लोगो मोननानै मोजां माथो होयोब्ला जों रायलायजाया मानो होनोब्ला जोंनो रायलायजाया दै ओरैनो मेथाइ खननानै बर' हारसा हौवा नुबा रायलायो बर' मानसि नुयोबा माने माथो होननानै बै मेथाइ सोलिबाय थाना बैनो खिन्थु जोंनि गोसोआव बिराद दुखु मोननाय दं लोगोसे गुबुन हारिजों माबायदि सिथाब रायलायनो नुवाखै दिनैसिम जों सोङो आगैया बहा थांनो बा बाजैमोना बहा थांनो जोंखौ मोख्रेब मारो जों आंबो मोख्रेब जाखांबाय नैबे जोंनि राजमन्दिर रेलवे स्टेसनाव आन्ध्रा प्रदेशआव नंगौ आं बुहुत मानसिफोर माने बासाय लाङो लोगोसेयै जोंनि बर' सेंग्राफोरानो बा जों बायदि बैसोनि मानसिफोरखौनो टिकेट गैयैखौनो आंबो बुहुत माने बासि लांखांबाय आरो बिराद माने बासाय क'क्राझार साइडनि बाक्सा साइडनि आं बिराद लांबाय थायो दै नैबे दा बैसागो फैगौ बैसोआवसो थाङो नालाय आरो बेयावबो बिराद माने आंगा मानसिफोर लोगो मोनो बिराद बासाय लाङो ट्रेनाव नारसो खालामना लानो थाङो आङो खिन्थु बेफोरबायदि जानांगौ खिन्थु आइजोफोरा जोंखौ बारा पात्ता लाया आरो आइजोफोराबो माने जिखुनु हबेयाव खामानि मावो हबेयाव थायो होनना सोङोब्ला जोंखौ जिबनो खेरलाया नुखाबाय बिया रिलि बाथ्रा बै मेथाइफोराबो रोंखाराखै दा नाया मानो बर' आइजोआ सासे आसामिस सेंग्राजों माबोरै सिथाब रायलायदों नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबायानो आसलथे जोंनि बर' हिन्जावफोरा मानो बेफोरबायदि जायो आरो जेसेबांखि बेंगलर एस'सियेसनफ्राव जोंनि बे सारमोना ओरैबायदि मानसिखौ हमदो ओरैबायदि बुजायदो ओरैबायदि नलेज होदो माने मानसिफोरा माने बिसोर सासेबो मोजां जायाखैलै दै जोंनि बे बेंगलर एस'सियेसनाव जेसेबांखि सारमोना गावसोरनि मबाइल नाम्बार सेयार खालामना होदो गोमानाय मानसिफोरखौ खैफोदनो बोखांदो बोखां हरदो हमदो लोगोसेयै बिराद दुखु मोनजायो बिथांमोना दिनैसिम बैफोरबायदि खामानिखौ मोजां मावनो थांबा बिराद दुखु मोनजायो आरो बिराद रायखुमा जायो आरो बिराद माने बिसोरखौ मोजां मोनथारा आरो बे जोंनि बर' आइजोफोरासो दै खिन्थु बेलेग मानसि रावबो माने गैया आसामिस मानसियाव माने हमजानाय रेकर्ड गैया हा जोंनि बर' आदिबासिजों खारनाय हारसाजों खारनाय मा बुंनो आरो बेयाव माने रेकर्ड टन बिराद दाइरेक्ट जाबाय खोमा दिनैसिम बैफोरबायदि आइजोफ्रा मा खालामनो सानदों दसेनि थाखायनो 1 घन्टानि थाखायनो रुम मोनो कामाख्याफोर बायदियाव दसेनो 1 घन्टानि थाखाय रुम मोनो बैफोरावनो गाज्रि खामानि मावलायलायो नोंबो थां आंबो थां दसेनि थाखायनो बिराद गोमोन जालायलायो माथो लोगोफोर दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनायसमबो जों लोगोफोर आंनि बुंनायफोरा सोरनिबा सायाव माने गोरोन्थि बुंदों आंखौ निसय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थि थाखाय मिजिंथिनानै थाबाय लोगोफोर आंनि बुंनायफ्रा गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय दिनै भिडिअखौ एसेबो लोगोफोर गासैखौबो जोबजासे नायनो थाखाय आं गोसो गोरबोखौ खुलुमनाय थाबाय लोगोफोर आरो सोरबा गोदान फैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो लोगोसे दिनैनि भिडिअखौ एसेबो लोगोफोर बर' हारि जिउ जादों।